खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम माब्ला फैसाखौ रानना होगोन आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों फैसाखौ रानना होगोन माने जेरै नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माब्ला फैसाखौ होगोन बिनिफ्राय गोरिब न'खरनो बिथांमोना माब्ला फैसाखौ होगोन बेंगुरा सुबुंफोरनो बिथांमोना माब्ला फैसा होगोन हापाटाखौ माब्लानिफ्राय रानना होगोन बिनिफ्राय हेन्डिकेप मानसिफोरनो माब्ला फैसा रानना होगोन दा बेफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना मिथिखागौ थांनाय फेब्रुवारिनि 10 थारिखआव बिथांमोना ओरैनोथ' इन'ग्रेट बिथांमोना खालामबाय जेनेबा 10 थारिखनिफ्राय बिथांमोना होजेनबाय अब्लाबोथ' नोंथांमोना दिनैसिमबोथ' मोननो हायाखै नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो 25,000 फैसा मोननो हायाखै गोरिब न'खराबो नोंथांमोना 10,000 फैसा मोननो हायाखै दा बिनिखायनो नोंथांमोनालाय माब्लाथो मोननो हागोन बेफोर फैसाखौ आं नोंथांमोननिसिम बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो हापाटाखौबो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनोसै नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 25,000 फैसा मोननो हाया जानो हागौ खोमा 25,000 गासै फैसाखौ होगोन खोमा नाथायबा मात्र सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 15,000ल'सो फैसाखौ मोननो हागोन दाख्लैथ' आं जा नुनो मोनदोंमोन जायफोर सरकारनि मानसिफोर बिथांमोना बाथ्रा बुंनायाव 25,000 मोन आरो दा बोरै जाखो बेबा दा 15,000सो आं बेखौ खोनाना मोनफिनबाय आरो दा जिखियानो जाया मानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा दायो बेसेबां फैसा मोननो हागोन 15,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जानो हागौ खोमा बियो गिबि किस्तिनि फैसा जानो हागौ खोमा जेब्ला नोंथांमोना नैथि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दा बैहाय नोंथांमोना आरोबाव बेबादिनो 10,000सो बेबादि फैसा मोनबावगोन खोमा आरो दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जिखियानो जाया मानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 15,000सो फैसाखौ मोननो थांगासिनो 25,000 नोंथांमोना फैसा मोननो हाथ'वा दायो दा बिनिफ्राय माब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नैबे फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्रायसो नोंथांमोना मोनलांसिन जाहैबाय 27 थारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनजोबनो हागोन जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपफोरा नैबे बिटिसि सरकारनि 15,000 फैसानि थाखाय एप्लाइ खालामनो मोननाय जायफोर नोंथांमोना डकुमेन्टस हैनो मोननाय नोंथांमोना फेब्रुवारिनि 27 थारिखनि बिथोराव मोनगोनखौ आं दायो खोनानानै मोननो हानाय जादों माने फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्राय होसिगोन बिनिफ्राय फेब्रुवारिनि 27 थारिखनि बिथोराव फोजोबगोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे गोरिब न'खरफ्राबो 10,000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर बिथांमोना माने एसे गोदोसोनाय न'खर जायफोर माने फाइनान्सियेलि बारा मोजां नङा बेफोर न'खरफ्रा माने 10,000 फैसा मोनगोनखौ दायो मिथिना मोननाय जादों दा नोंथांमोनाबो 10,000 फैसाखौ नैबे फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्राय जागायजेननानै फेब्रुवारिनि 27 थारिखनि बिथोराव मोनगोनखौ दायो मिथिना मोननो हानाय जाबाय जेनेबा नोंथांमोना सानबायमोन खोमा दिनै गाबोन समफोरनो नोंथांमोना मोनगोन होननानै दा नोंथांमोना मोना फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्रायसो नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय नैबे हेन्डिकेप पार्सन विथ डिसेबिलिटि बिनिफ्राय नैबे माबानो बेंगुरा सुबुंफोरनोबो 10,000 करि फैसाखौ होगोन दा बेफोर गासैबो खामानियाबो फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्रायसो जागायजेनगोन दाख्लै बावै अनुस्थाननि बाबै माने ओरैनो बेखौ लन्चसो खालामदोंमोन ओरैनो खम मानसिफोरनो बिथांमोना इन'ग्रेसन खालामनाय समाव होदोंमोन आरो गोबाङानो मोननो हायाखै ओइदिनखालि दा बिनिफ्राय नैबे हापाटा होनायनि खामानियाबो थिग बेबादिनो फेब्रुवारिनि 20 थारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 27 थारिखनि गेजेराव मोनगोन एबा 27 थारिखनि बिथोरसिम बिथांमोना माने होजोबगोनखौ आं बेखौ मिथिना मोननाय जादों अब्लाबोथ' बेथ' जाथावना नंखाया हापाटा होनायनि खामानिया जोंहा बियो लं प्रसेस नोंथांमोना बेखौ मिथिखायो जायफोर बिथांमोना मोननो थाखाय दायो सेलेक्ट जाबाय दा बिथांमोनाल'सो मोननो हागोन गोबाङानो एसे उनाव मोनगोन आरो इलेक्सननि समाव होनायाथ' बेयो जाथावना नङा आरो होनोबो हाखाया सरकारा एमसिएसआ जोंहा फेब्रुवारिनि जोबथा नैबे 28 थारिखआवबो नांगोन बायदिखौ खोनादों बिनिफ्राय मालाबा बे मार्चनि गिबि सप्ता नङाबा नैथि सप्तायाव नांगोन बेबायदिबो खोनादों दा जिखियानो जामानो इलेक्सननि समाव सरकारा नोंथांमोननिसिम जेबो थाखा फैसाबो सोनो हानाय नङा दा बिनिफ्राय हापाटाबो रानना होनो हानाय नङा बे गासैबो खामानिया जाफिनगोन जेब्ला इलेक्सननि प्रसेसा जोबनानै आसाम सरकारा दाफिननाय जायो अब्लासो बेफोर गासैबो खामानिया जाफिनगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेफोर चेकफोरखौ बहा मोनगोन जेनेबा बिथांमोना गावसोरनो एरिया वाइज बेबादिनो रानगोन बायदिखौ आं खोनादों नोंथांमोना जेरावबो थांनांनाय जानाय नङा बेबादिखौ आं खोनानो मोननाय जादों बेबादिनो फिसा फेनला बेबादिनो मेल मिटिं जासिगोन जायनि जोहैनो नोंथांमोननिसिम माने चेकखौ राननो हानाय जागोन ओरैनो बेबादि गथा फैसाथ' होनाय नङा नोंथांमोननो डाइरेक्ट 10,000 सोरनोबा फैसा होनाय सोरनोबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 फैसा होनाय बेबादिबाथ' एसे गाज्रि नुयो नोंथांमोननिसिम पेपार फैसाखौ होगोन माने पेपार फैसा माने नोंथांमोननिसिम चेकखौ होगोन जाय चेकखौ नोंथांमोना मोनखांनायनि उनाव गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना
डिपोजिट खालामबानो साननै सानथामनि उनावनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन आरो दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो गासिबो दैजों हमलायदो नैबे लाइमोनफोरनि 2 लाख थाखानि चेक होनायाबो थिग बेबादिनो फेब्रुवारिनि 20 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 27 तारिखनि बिथोराव होजोबगोनखौ आं बे दायो मिथिना मोननाय जाबाय आरो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गोबांनो सोंहरबाय थादोंमोन माथो जोंलाय मोनासै दाबो होननानै नोंथांमोना माखासे बुंहरबाय थानायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम नैबे सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिनानै मोननो लुबैदोंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आंथ' दायो बेखौ मिथिना मोनखादों आरो आं बेखौ सिगांनिफ्रायनो सानखादोंमोन नैबे लाइमोनफोरनि 2 लाख थाखा होनाय बेलायाव गोबां दावराव जागोनखौ आं बेखौ मिथिना मोनखादोंमोन मानो होनोबा गोबाङा ससियेल मिडियायाव सोंखारिगासिनो दङ बबेबा पार्टिनि मानसिफोरल' मोनदों बायदि बायदि खोथायाथ' बे जाखांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो प्रेडिक्ट खालामखादोंमोन एबा नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरखादोंमोन मानो होनोबा मोजाङै रावबो मिथिना मोनासै नालाय सोरबादि एप्लाइ खालामनो मोनगोन बहा थांनानै एप्लाइ खालामनो मोनगोन बोरै जागोन सेलेक्सना दा बेफोरबायदि जेबो मोजाङै मिथिना मोनासै नालाय दा बेहायथ' बे बाथ्राया सोंखारिथावना जाखागोनखा आरो बेबादि जेबो मिथिया अबसे बेबादि बे स्किमबा अब्लाथ' गासिबो मानसिफ्रा सानखागोनखा पार्टिनि मानसिफ्राल' नैबे 2 लाख फैसाखौ मोनगोन होननानै बेबादिथ' गासिबो सानखागोनखा नों आं गासिबो बेबायदिया सानखागोनखा अब्लाबो पार्टिनि मानसिफ्रा मोनबाबो जेनेबा गासिबो मोनजोबगोन बेबोथ' जाथावना नंखाया साफा सानैल'सो मोनगोन आं मालाबा खोनानानै मोनो गामि मोनसेयाव सासेल' मानसिया मोननाय बेबायदि खोनायो बायदि खोथा खोनायो आरो मोजांखौनो मिथिना मोना आंबो दिनैसिमाव आरो नैबे लाइमोनफोरनि 2 लाख थाखा फैसा होनायाव जायफोर बिथांमोना इडुकेटेड मोजां फरायनाय नाथायबा साख्रि बाख्रि मोनाखै फालांगि जायफोर मावगासिनो दङ बिथांमोननोबो होबाय सोरनोबा बेबादिनो सायख'नानै बिथांमोना होबाय आरो गावसोरसो मिथिगौ बोरै सायख'नानै 2 लाख थाखानि चेकखौ होखो दा जिखियानो जाया मानो फेब्रुवारिनि 20 तारिखनिफ्राय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोननाय जायफोर नोंथांमोना खारदिंनानै खामानिखौ मावनानै लानाय नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखनिफ्राय बिनिफ्राय फेब्रुवारिनि 27 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखिनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबादिनो नोंथांमोना आपडेट मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों